गुफुर सेकरनि गोसोनिफ्राय गुफुर गुफुरसिन दं सिख्लाफ्रा आयौ दा नै जोंना माहाजोना सामब्राम लानो नागिरदों माहाजोन बाबु बियो दागगारिनि माहाजोनसिन नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै थाबाय दिनैनि गोदान भिडिअ'आव माने आं न'आव दंफैयो आरोना मैयासो सफैदों ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि लोगोफोर फैफादों आरोना टाउननि लोगोफोर ओमफ्राय नै दा लोगोफोरखौ आं एसे बेरायहैनो नागिरदों आरोना जोंनि गामिसिम फैनानै जोंनि चिरांखौहाय एसे बेरायहैनो नागिरदों आरोना ओंखायनो नै जोंना ब्रमोना दागगारियाव थांनो नागिरदों आरोना दा दसे ओरैनो जाग्रा जाहैनो बिदिनो दागगारि सोरबा नुफेरै दं नामानो ओंखायनो दा आं बिसोरखौ दागगारि फारसे लांनो नागिरदों आरोना लोगोफोरखौ ओमफ्राय नै दा अखाबो आं जाबाय आरोना बोथोरा थाब थाब थांनांसिगोन आरोना लामायाबो ओरै गाज्रि जाबाय नामा होनो दाना आंबो गोबाव जाबायना फैयैया ओरै सान्तिपुर बारनायनिफ्रायनो फुरा लामाया गाज्रि होन्दों आरोना दा हिमालयान गंसे दङ ओमफ्राय ESD दङ आरोना दा ओमफ्राय स्कुटि मोनसे बे स्कुटिना एसे प्रब्लेम जासिगोन आरोना अफर'डिंआव थ' थांबाय थानि गाइस नोंथांमोना नायलांबाय थाया आरोना आंबो जा गोबाव जाखाबायमोन बे लामाजों थाङैया नोंथांमोनखौ देखायलांगोन मटर ब्लगिंआव थ' रायलायलांसै होमबा मटर ब्लगिंआव गिटारा जाबाय इंगेला ब्र मारै जाखोथाय इंगेला गिटार जाखो गफुरनिया जाबाय आं गिटारासोलै र' नायनि मारै जाखोथाय बै माबायानो दाख्लै गादोंना गोलैनानै र' अखा हानोसै गाइस इंगेलानो मिलायासैलै नै दिनै मा जाखोथाय माखासे लोगोफ्रा दावखोलांजोब्बाय आरोना गाइस दा जोंबो एसे साखावानोसै अखाया नै हाना होबायबो मा खालामबावनांगौ दाना थांनो ना थाङासो जाबाय आरोना गाइस दैज्लां बोथोरावबाथाय मा होनो आरोना नै दंफैसै उफाय गैला दाउसो दंफैयो नै सेंग्राफ्रा हरै सान्दुं नुनोना दागगारियाव बे दखानावनो आया दा जों ओरै थांनायावबो लांफैबायना दा जों अखा हानायखाय दसे थाथ'बाय आरोना नै नोंथांमोना नायनो हागोन जोंना ब्रमोना फैजोबदों नै थाथ'नांबायसो अखा हानानै Let's go guys लामाया नायजालालै लामा गाज्रियाव आरो अखा हानायाव दिनै आलदा जासिगोन आरोना आंनिबा बै माबाफोरनिफ्राय गैया नांलै अखाया दिउस्रिफोरनिफ्राय बै सानसेफोर बारबानो गैया बे ओरैनिफ्राय फैखादों अखायानो हाग्रानिफ्राय जारलासो दैज्लां बोथोरनि अखासोफ्रा आरो चिराङाव अखा हानाया बिदिनोखा आरोना दसेनो हाब्रुलाबायनाय नागारलाबायनाय गासिनो जोंना भुटान बर्डारावहाय बिस्थिबार हाथाय जायो आरोना नैबेहाय एसे गिदिरानो जायो हाथाया जोंना नै ब्र'खौ नेगासिनोमोन आरोना नैबे ब्र'आ जोंखौ नेगासिनो जों दसे दा दागगारि बाजाराव हाबफैबाय आरोना नैबे दागगारिनि बाजारावहाय माने बेलासिसिम जाखायो आरोना 5टा 6टासिम जायो होन्दों फुंनिफ्राय ओमफ्राय जों दा नैबेयाव हाबफैबाय आरोना जोंना ब्र'मोनाबो एसे शपिं खालामनानै लाङो नामानो ओरैनिथिंजायनि मैगंफोरखौ लांनो नागिरदों आरोना जानो थाखाय दा नै आसलफ्रा बेरायगासिनो दं ओमफ्राय बे हाथायावहाय जोंनि ओरै भुटान सिंनिफ्रायबो फैयो आरोना मानसिफ्रा शपिं खालामनो माने हाथायबाथाय माने बुस्थु बायनो मोजां जायोना हाथायफोरावहाय जे बुस्थु नांगौ बेखौ मोनोना मैगं थाइगं दा बेयावनो हाबफैबाय आरोना जोंबो एसे गिदिरानो जायो नै दागगारि हाथाय बिस्थिबार हाथाय जायो आरोना बाहाय दा नै नायदो सिख्लाफोर गाइस सिख्लाफोर मा होनदों ब्र' सिख्लाफोर गाइस
जोंना लाउड स्लाइडारा भुटाननि सिख्लाफोर नुनानै गलिजोब्बाय दिनै बेना गोसोआ आंना गोसोआ दिदोमसो गाइस गलिनो रोङा ओइस आंनि सिगाङाव मा नामोनलाय नों आंनाथ' गोसोआनो हमनायसो मेगनजों नायल' आं गाइस नै ब्रनाथ' कन्ट्रलानो गैया जाहैदों दिनै कन्ट्रललेस जाबाय होनदों नामा ब्र ओइ आंना हमनायसो गोसोआ कन्ट्रललेस जाबाय गिदिर दं माथो नों मा बायनो होनदों ब्र सामब्राम लादो दे ओमफ्राय बेफोरथ' जोंनि इण्डियानि सिखाना बुस्थुफ्रा ब्र दागारिनि सिख्लाफ्रा शेखरनि गोसोनिफ्रायबो गुफुरसिन फवाइन होनलायबायलै नों ब्र नोंनाथ' गोसोआ गोसोमखा बियो आंना गोसोमजोबसो बेसेबां 20 थाखा केजिनो आयौ सामब्रामा बेस बायनांगौमोनलै हा रायदा किमान पवा 40 दाम जाजोब्बायलै टमेट'खौल' सोंनो हानाय नङा जों टमेट'खौ सोंनायसाय दा माने मैगं थाइगंफ्रानो दैज्लां बोथोराव बिराद दाम बारायो आरोना गाइस जोंनि क'क्राझारावथ' हाबाब टमेट' बायनानै जानांगौबा गरिब जाजोबलांखागोन आरोना दा नै नायदो नै नै सानै मानसि फैगासिनो गेबला बानलु गोरानखौ लादोलै ब्र दैज्लांनि दुब्लि बारियाव जांख्रायाव जानो किमान रे इथो 70 टाका पवा इमान दाम केजिखौथ' 70 टाका पवा दा नै जोंना माहाजोना सामब्राम लानो नागिरदों माहाजोनबाबो बियो दागारिनि माहाजोनसिन नैबेनो बेनाव बिराद ट्रेक्टर दं आरोना ट्रेक्टर गय बागान दं बेनाव हिसाब सारा दं सामब्रामखौबो नै आं लाखानोसै नै मास मोनसेनि जायखिया बे बाजारखौ नों गोसोआव थागोनलै ना एसेबाबो थायोलै फाग्ला गुफुर शेखरनि गोसोनिफ्राय गुफुरसिन दं सिख्लाफ्रा आयौ नै जों दा बाजारनिफ्राय ओंखारबाय जोंना आयै गोजौआव ओरैसो जानायानो हनै सौदावलांबाय गारिजों माने जोंना सासे लोगोआ बायबाय आरोना बानलु लाबाय बिदिनो न'नि जाग्रा लोंग्रा लाबाय आरोना जोंना ब्र'आ नैबेनो ना जोंना मोनाबिलि पिकनिक स्पटआ बेजों थाङो आरोना गाइस मोनाबिलि पिकनिक स्पट जों इण्डिया फैबा जानोसैलाय पिकनिक जाफैनाया फाइनालि इण्डिया भुटान बर्डार मोनफैबायानो नै जोंहा नैबेनिफ्राय ओरै साहा भुटान जाबाय आरोना ओमफ्राय माने गेट पास जाबायहाय ओमफ्राय ओरैहाय जोंनि इण्डिया नै जोंना इण्डियानि सिआरपिफोर दं आरोना ओमफ्राय नैबेनि भुटान गेटआ बेजों हाबलांनो हायो आरामसे भटार कार्डल' नांगौ गाइस भुटानाव हाबनो थाखाय भटार कार्डल' दा नै जों गारिखौ आरामसे बाव पार्किं खालामसै ओमफ्राय बेनि उनाव जाग्रा जानो थांसै आरोना जों गाइस गोदो गोनांलै आंना सफैबाय आरोना इण्डिया भुटान गेट नैबेनो जोंना भुटाननि गेटआ दा नै जों मोनसे बे गेट खाथियावनो आरामसे रेस्टुरेन्टआव जाग्रा जानो नागिरदों आरोना सिङाव हाबैसै जोंबो नोंथांमोनहा नायबा माने दा भटार कार्ड थाबानो आरामसे इन्टार खालामनो हायो आरोना गाइस गोसोबायदि नोंथांमोनहाबो फैनो गोसोबा फै गाइस नै भुटानाव जोंबो नेक्स्टआवहाय फैनायनि प्लेन खालामबाय जोंबो उनाव फैबा आरामसे नुगोन नोंथांमोना दा माने बै रेस्टुरेन्टआव जाखांबाय आरोना ओरैनो मम'फोर जाबाय आरोना बेना मम'आ ओरैबायदि मोजां जाखायो आरोना नेपालिफोर नालाय मम'खौ बिराद मोजां बानायो आरोना ओमफ्राय जों दा डाइरेक्ट क'क्राझार फारसे थांफिनसिगोन आरोना रुमावहाय ओमफ्राय जों साननैसो थानानै सिङाव हाबनायनि प्लेन खालामबाय आरोना माने फैनानै मोजां मोनबाय आरोना बिसोरबो बिनि माखासे माबाफोरखौ ओंखायनो दा हाबनो लुगैबाय आरोना बिसोरबो ओमफ्राय जों साननैसो उनाव फैफिनसिगोन आरोना सिङाव हाबनानै देखायसिगोन जोङो ओमफ्रायथ' होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन आरोना गाइस दिनैनि भिडिअआ बिदिनो सिम्पोलसो जाबाय नोंथांमोना अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो ओमफ्राय इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरोना गाइस थ' जय बर' हारिनि गाइस बाय बाय थांनो ओंखारबाय नै जोंहा बयबो जों डाइरेक्ट क'क्राझार फारसे रौना होनोसै आरोना गाइस आं दा भिडिअखौ बावनो फोजोबनो सानबाय आरोना दे ब्र'
Kenjek. Deh. Tapi ini lagi mungkin bro. Dengan bulan ini beli aja kabar na guys. Deh bro. Kado. Bukan isu. Oh. Sini apa bro ane be dakari iri ani karena. Sini kelas friend kak. Jangan dah thang neng kabar na guys. Kota jar parse. Let's go guys. Let's go.